रामफल बिल ना औ रामफल गाखोदो थौ हा जायगाया हरैसो खालि थौ Hey mister hey इसे दावलांलाय दाउआनो गैया हा बबेहाय दाउलांनांगौ जाखो अथ'आव होदो फालागाय थाव भारा बबेसिम थांगोन रामफलनि नों भारा रामफलनिफ्राय बबेहाय दे नोंनाबो हरदो माथो खुस्रा गैया नामा बेयावनो सान हाबखासिगोन रामफलसिम हर थौहैसिगोन खोमा ना दम कारिगाव मोनसे फालागाय कारिगाव मोनसे कारिगाव गाव दुम थौ रामफलाव ओंखारनानै बबेसिम माने बेयावबो नोंसो औ आंबो रामफलावनो नोंथ' आंखौ फल' खालामदों औ बोरैबा गोरोबफ्लांबाय बेयावलाय माथो जाखो बोरैबानो खाफालानो खायसेखौ बुंजोबबाय जों नाम्बार गोसोथोलायनाया रानिं बासावसोमोन थिग नोंसोर बादिनो थार हालाहाय आं बिसोरखौबो जाबाय हामबाय नोंसोरनाबो बांद्रायथारबाय बैयावसो हारसिं सिरि जिरायहैनोसै आं दासो दावराव दासि देनांबा गोजोन जागोन ओइ लाखिथा मोनबाय लाखि नैजिमुरे मा 20 मुरिब्रा जोंहा 20 मुरियावसो ओंखारगोन औ नैजिमुरे बिसमुरियाव दम गोसोथोलायनाया बिदिनो जाखायो एखमबा गेंग्रे गुंग्रुं लाभ एन्ड वार देनां गोथाव जागोन गथ'फोर देनां गोथाव जागोन थादो जों थांसै औ थादो बाय बबेनि भुतफोर हाथ्राहां भुत आं गियोलै हाग्रानि भुतफोरखौ हाग्रानि भुतफ्रा नोंखौ सिनाय खोमा सोर बे नोंसिनि खुरमा भुतफ्रा आरो जंखायबावदोंसो नोङो नोंनिनो फावजोब गासिबो नोंनिनो गन्डगल जाबाय इन्जिनाबो स्टारबाबो जायाखिसै माथो दाख्लैबो सप्तासे मोनाखाबाय आरो दसे थाबावनांगौ हाग्रा गेजेराव माथो खालामनो उफाय गैया मा जाखो गारिया मा जादों बोरै मिथिनो खेव मोजां नायदिनि हनिमुन खालामनो फैदों बैयाव थांदो नै साबिया जागोन दे
एफा हाग्रा गेजेराव इसिबां मोजां न' सिखार नों बिथिं फै बे सिखौ दा बारखा आं बिथिं हारसिं उन्दुगोन ओमफ्राय नों बेहाय आंखौ जिंगा दासि नाथाय नों गिसि सिजों बोरै उन्दुनो आं जेरैखि उन्दुआ दा नांजा ओमफ्राय बिथिंजाय दा नायहरखा गावबागाव उन्दु हनै दरजाया माबा सोदोब मा गिदों र' नायहरनि आङो मोसा लख्रा ना भुत सौग्राव फैदों र'लाय नायहरनि आङो सोर नोंलाय सोर नोंलाय आं मोनायाव हबे दरजाखौ दाखेव मानो दाखेवथार हासुग्रा खिग्रा हबेयाव दंखाजोबो सोर थायो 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 उफ मा दङ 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 नाथाय रावबो नुवा मा जानो भुत नङा बियो आं गिथारबाय नों जेरावबो दा थां दरजाखौ फांला नामा सानैजों ज' उन्दुदिनि उन्दुआ आङो रावजोंबो गावबागाव उन्दु आं हारसिं उन्दुआ उन्दुहै उन्दुहै गावबागाव हारसिं उन्दुआ होनदों फै उन्दु उन्दु ना उन्दु